কোকৰাঝাৰৰ কি ঘটনা ঘটিছে যোৱালি যিটো ঘটনা ঘটিছে স্যাৰ কথাটো শুনক ছাৰে কি ক'ব চেষ্টা কৰিব প্লিজ শুনক প্লিজ যিজন ল'ৰা শুনক যিজন ল'ৰা ঢুকাইছে সেইজন মোৰো ভাই जि दिनै बन्द खालामदों नेशनेल हाइवे बेखौ जों अर्गानाइज खालामदों जाहाथे गासैबो रायजोखौ लानानै खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौराङाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय दासिमनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ थारैनो बिटिसिआव फैबाय थानाय समफोराव बर' आरो सावथालनि गेजेराव सोमजिनाय दाङाबाजिया गिख्रंथावनासिन महर लागोन नामा मोनसे समाव जानानै थांनाय जेराव बर' आरो सावथालनि गेजेराव गेदेरथार दावहा बुथारलायनाय न' सावलायनाय जाथायफ्रा जादोंमोन बेखौ लानानै दानि थासारिखौ नायोब्ला बै समानो फैफिनगोन नामा 17 जानुवारि खालाराव जानानै थांनाय क'क्राझारनि कारिगावआव बर' लाइमोनखौ खास्रि बिस्रि बुथारनाय जाथायखौ लानानै क'क्राझारनि कारिगाव पुलिस आउटपस्टनि साखाथि फाखाथियाव थानाय ओनसोलाव सोमावसारनाय आरो गोबां न' सावनाय बुफाय बुसि खालामनायखौ नुनो मोननाय जादों जेराव सोमावसारनायखौ बांसिनै नुनो मोननाय जादों मिथिनो मोननाय बायदिब्ला क'क्राझारनि कारिगावआव सोमजिनाय जाथायजों लोब्बा थानाय सा 29 दायनिगिरिफोरखौ पुलिसा हमबाय होननानै मिथिमोनदों बेराफारसेथिं क'क्राझारनि इन्टारनेट सिबिथायखौ बन्द खालामदों होनना मिथिमोनदों थांनाय मोनायाव बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर अक्षय कुमारनि कनभयनि गंसे गारिया मुम्बाइनि जुहु ओनसोलाव जाब्रबथाय जादों खौरां मोननाय बायदिब्ला गोख्रै खारबोनाय गंसे मार्सिडिसआ गिबियावनो गंसे अट' रिक्साजों सौग्रावदोंमोन सौग्रावनायनि जाहोनाव अट' रिक्साया कन्ट्रल खोमायो आरो बेनि उनाव अक्षय कुमारनि कनभयआव थानाय गंसे गारिजों सौग्रावो जाथायनि बागै रिपर्टआव फोरमायथिनाय बायदिब्ला फावखुंगुरा गावनि बिसिजों न'आव फैफिनगासिनो दंमोन खाफाल मोजांदि बे जाब्रबथायाव अक्षय कुमार आरो बिथांनि बिसिया जेबो गोब्राब जखम जायाखिसै नाथाय अट' रिक्सा सालायगिरिया एसे जोखोम जादों होननानै खौरां मोननाय जादों जाब्रबथायनि उनाव पुलिसा जाथाय जायगायाव सहैयो आरो थासारिखौ सामलायो आरो नायबिजिरनायखौ जागायो जाब्रबथायाव लोब्बा थानाय मार्सिडिस गारिनि सालायगिरिनि हेंथायै आयेनारि राहा लानो थाखाय थियारि जागासिनो दं होनना मिथिमोनदों ड्राग्सनि हेंथायै काचार पुलिसनि गोख्रों अपारेशन थांनाय मोनायाव कासुदराम पिप वार्डआव मोनसे अपारेशन खालामनाय समाव पुलिसा गोबां बिबांनि हिर'इन जब्द खालामो आरो सासे सुबुंखौ खानो हायो पुलिसनि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला मोनसे गुमुर खौरांनि सायाव बिथा खालामनानै पुलिस सुपारिनटेन्डेन्ट थामहिनबा एसपि पार्थप्रतिम दासनि दैदेननायाव कासुदराम पिप वार्डनि थागिबि अनवार हुसेननि न'आव ड्राग्सनि बेरेखायै सिग्रोमनाय जादोंमोन अपारेशननि समाव पुलिस हान्जाया हिर'इनजों बुंफबनाय साबोननि गं 30 बाक्सुफोरखौ जब्द खालामनो हादोंमोन बेनि बाक्सुफोरनिफ्राय गासै 352 ग्राम हिर'इनखौ बोखांनो हादों पुलिस एसपि पार्थप्रतिम दास बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला जब्द खालामनाय हिर'इननि बेसेना 2 कौटिसो रां जागोन फारसेथिं ड्राग्स फालांगि खालामनायाव लोब्बा थानायनि दायाव अनवार हुसेनखौ खानाय जादों मिथिनो मोननाय बायदिब्ला जब्द खालामनाय हिर'इनखौ खाथिनि रायजो मिज'रामनिफ्राय काछारसिम जगायनो थाखाय थांखि लादोंमोन दासान्दि बे जाथायजों लोब्बा लाखिनानै पुलिसा नायबिजिरनायाव हमजानाय अनवार हुसेनखौ सोंथि खालामनो जागायदों होनना मिथिमोनदों इउपिपिएल दोलोनि लेङाइ आफादगिरि गुवाहाटी जौसिन बिजिरसालिनि एडभकेट शब्दराम राभाया गोबाव सम देहायारि जेंनाजों भुगिनांनानै दंमोन नाथाय दुखुनांथाव बाथ्रादि बिथाङा दिनै जोबथा हां बोयो बिथांनि रुंसारि जानायखौ लानानै बिटिसिनि बारग'सि प्रमद बर' बिथाङा गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों क'क्राझार जिल्लानि कारिगावआव थांनाय मैयानि मोनाबिलि समाव माखासे आदिबासि हारिनि सुबुंफोरा टिपकाइनि बासबारिनि सिखोना जोहोलाव बिस्मित मुंनि सासे सुबुंखौ बुथारनाय आरो साब्रै बिथांनि लोगोफोरखौ जोखोम खालामनायजों लोगोसेनो स्कर्पिय' गारिखौ सावनाय आरो जाफुबाय थानाय दुंहाव थासारिनि सायाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया गिबि खेबै खुगा बेखेवबाय नोंथांमोना खोनासंलांनो हागोन কি আহ্বান জনাব ক'ক্ৰাঝাৰবাসী ৰাইজক আহ্বান বলতে জনাইছে আর কি আহ্বান দুইবার আহ্বান জনাইছে আহ্বান জনাইছে না আর দুইবার কোকৰাঝাৰৰ কি ঘটনা ঘটিছে যোৱালি যিটো ঘটনা ঘটিছে স্যাৰ এইটো ময়ো শুনিছো যেনক কিবা এক্সিডেন্ট হৈছে আমাৰ মাজত ভুল বুজাবুজি হ'ব নালাগে হৈছে আমিও শুনি পাইছো বা মোবাইলত দেখিছো খুব সিৰিয়াছ এনেকুৱা যাতে ভৱিষ্যত নহয় ইয়াৰ কাৰণে মই এপিল কৰিছো বড়ো হওক আদিবাসী হওক ইয়াৰে মানুহ শান্তি বজাই ৰাখক গণ্ডগোল হ'ব নালাগে কোনোবা একজন দুইজনে ভুল কৰিছে বুলি সমাজ হিচাপে ইয়াত গণ্ডগোল হ'ব নালাগে কথা সেইটোৱে আৰু আপোনালোকেতো জানে ল এণ্ড অৰ্ডাৰ আমাৰ হাতত নাই ল এণ্ড অৰ্ডাৰে
নিজাববীয়াকৈ চাই আছে কণ্ট্ৰল কৰিবৰ কাৰণে। আৰু আজি ৰাতিপুৱাও ধৰ্ণা চৰ্ণা দিছে বুলি কৈছে। যে নহওক ডেমক্ৰেটিকভাৱে ধৰ্ণা দিব লগা আছে দিয়ক, কিন্তু ভাইলেঞ্চ কৰিব নালাগে। আপুনি বিচৰা বাতৰি পাব কেৱল নিউজ 18 এপত। নিউজ 18 এপ ডাউনলোড কৰিবলৈ স্কেন কৰক এই QR কোড। গুগল প্লে ষ্টৰতো পাব এই নিউজ 18 এপ। কি আহ্বান জনাব কক্ৰাঝাৰবাসী ৰাইজক? আহ্বান অলৰেডি জনাইছে আৰু কি আহ্বান? দুইবাৰ আহ্বান জনাইছে, আহ্বান জনাইছে না আৰু দুইবাৰ। কোকৰাঝাৰৰ কি ঘটনা ঘটিছে যোৱাকালি যিটো ঘটনা ঘটিছে স্যাৰ, এইটো ময়ো শুনিছো। যেনক কিবা এক্সিডেণ্ট হৈছে, আমাৰ মাজত ভুল বুজাবুজি হ'ব নালাগে। হৈছে আমিও শুনি পাইছো বা মোবাইলত দেখিছো, খুব চিৰিয়াছ। এনেকুৱা যাতে ভৱিষ্যত নহয়, ইয়াৰ কাৰণে মই এপিল কৰিছো। বড়ো হওক, আদিবাসী হওক, ইয়াৰে মানুহ শান্তি বজাই ৰাখক, গণ্ডগোল হ'ব নালাগে। কোনোবা একজন দুইজনে ভুল কৰিছে বুলি সমাজ হিচাপে ইয়াত গণ্ডগোল হ'ব নালাগে, কথা সেইটোৱে। আৰু আপোনালোকেতো জানে ল এণ্ড অৰ্ডাৰ আমাৰ হাতত নাই। ল এণ্ড অৰ্ডাৰে নিজাববীয়াকৈ চাই আছে কণ্ট্ৰল কৰিবৰ কাৰণে। আৰু আজি ৰাতিপুৱাও ধৰ্ণা চৰ্ণা দিছে বুলি কৈছে। যে নহওক ডেমক্ৰেটিকভাৱে ধৰ্ণা দিব লগা আছে দিয়ক, কিন্তু ভাইলেঞ্চ কৰিব নালাগে। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।